हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअआव बरायबाय। लोगोफोर दायो आं बे समावहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार इम्परटेन्ट भिडिअ लाना फैलायबाय। बेनो जाहैबाय भटार कार्डनि एप्लाइ माने गोदानै भटार कार्डनि एप्लाइ खालामनायनि भिडिअ। लोगोफोर नोंथांमोना दायो मिथिखागौ जे इलेक्शना खाथि जाबाय। नैबेबायदि समाव नोंथांमोना जुदि गोदानै भटार कार्ड एप्लाइ खालामोबा थाबनो एक्सेप्ट जानानै भटार कार्डखौ मोननो हायो दै लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना नोंथांनिया बा नोंथांनि न'खराव बा नोंथांनि फेमिलियावहाय सोरनियाबा जुदि 18 बोसोर जानानै दासिमबो भटार कार्ड मोननो हायाखैब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन। बेबो गावनि मबाइलाव आरो थाइसेबो फैसा होनांनाय नङा। दायो आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनो हास्थायदों माने माब्रै गोदानै भटार कार्डखौहाय माने एप्लाइ खालामनानै लानो हायो। बेबो गावनि मबाइलावनो। बेखौ आं दायो नोंथांमोननो खोन्थालांगोन। नोंथांमोना जास्ट भिडिअखौल' जाजेननायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय लोगोफोर। आरो जायफ्रानाखि गोदानै फैदों नोंथांमोनाबो बे बड' मिक्सचार इउटुब चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै थाबानो जाबाय। जेन' बेबायदिनो आं बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लाना फैबा नोंथांमोनाबो जेन' मोननो हानाय बायदि। लोगोफोर नोंथांमोना बेनि थाखाय फार्स्टआवनो बे गोदानै भटार कार्ड एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना फार्स्टआवनो गुगोलाव फैनांगोन। आरो गुगोलावहाय नोंथांमोना बेबायदि सार्च खालामबानो जाबाय भटार सार्भिस पर्टेल। नोंथांमोना बेबायदि सार्च खालामदो। बिनिफ्राय बेयाव क्लिक खालामनानै नैबे फार्स्टनि अपसन नुदों नोंथांमोना नैबेवहाय भटार होननाय नैबेवहाय इलेक्शन कमिसननि नैबे इलेक्शन कमिसन अफ इन्डिया बे भटार होननाय दङना बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि गेवगोन लोगोफोर। दायो नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों लगिन अपसन। नोंथांमोना बेवहाय नोंथांनि जे रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ बेयाव होनांगोन। बेनिफ्राय जे नोंथाङा पासवर्ड बानायदोंमोन बा पासवार्ड बानायदोंमोन बे पासवार्डखौ बेवहाय होनानै अटिपिखौ नैबेयाव होनानै नैबे रिकुवेस्ट अटिपि होनाय दंना बेवहाय क्लिक खालामबानो नोंथाङा लगिन जागोन। दा नोंथांमोना गोदानै खालामनो नागिरदों नालाय नोंथांमोनाथ' आइडि थानाय नङा। दा नोंथांमोना बेनि थाखाय नोंथांमोना सिगांनो रेजिस्टार खालामग्रोनांगोन। रेजिस्टार खालामनो थाखाय नोंथांमोना नैबे गोजौआवहाय साइन आप अपसन नुदों नोंथांमोना बे साइन आप अपसनाव नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामबा बेबायदि ओंखारगोन। बेवहाय बेबायदि श' जाबाय। बेनिफ्राय नैबेयाव मबाइल नाम्बार बिदों नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो। बेनिफ्राय इमेल एड्रेसखौ नोंथांमोना होनो गोसोब्ला बेयाव होनो हागोन आरो गैयाब्ला जेबो नङा। बिनिफ्राय नैबे केपचा नुदोंना बे केपचाखौ नोंथांमोना नैबे गाहायाव होनानै कन्टिनिउ अपसनावहाय नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनियाव मोनसे अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौ होनानैहाय बेवहायनो अटिपि होनायनि अपसन ओंखारखागोन लोगोफोर। बे अटिपिखौ होनानै माने कन्टिनिउ खालामबानो बियो रेजिस्टार साक्सेसफुल जागोन। आरो नोंथांखौहाय मोनसे मा होनना बुङो पासवार्ड बानायनायनि मोनसे अपसन ओंखारगोन लोगोफोर। बेनिफ्राय नोंथांमोना पासवार्डखौ बानायबानो जाबाय। जेनेबा नोंथांनि टाइटेलखौहाय होदो। टाइटेल होखांनानै 1 2 नोंथाङा मा होनो गोसो नोंथांमोना बेबायदि होबानो जाबाय जेनेबा। बिनिफ्राय जेनेबा आइडिया बानायखाङोबा नोंथाङा बेयाव फैफिनदो। नैबे लगिनावहाय क्लिक खालामफिनदो। लगिन खालामनांसिगोन दानिया। दायो आं बेयाव क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामबा बेबायदि अपसन ओंखारगोन। बेनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो रेजिस्टार खालामनायखौ। बेनिफ्राय नोंथाङा मा पासवार्ड दोन्दोंमोन जेनेबा बसुमतारी नार्जारी नोंथाङा मा टाइटेलजोंहाय ओमफ्राय 1 2 होनानै दोन्दोंमोन बेखौ बेवहाय होदो। बेनिफ्राय नैबे केपचाखौ बेयाव होनानै नैबे रिकुवेस्ट अटिपिआव होबानो जाबाय। दायो आं खालामनानै खोन्थानि। आङो बेवहाय गासिबो आंनि जे मबाइल नाम्बार आरो पासवार्ड आरो बे केपचा क'डखौ बेयाव गाहायाव होबाय। बेनिफ्राय नैबे रिकुवेस्ट अटिपिआव आङो क्लिक खालामनानै होबाय। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो आंनियाव मोनसे अटिपि फैसिगोन आरो बे अटिपिखौहाय बेवहाय होनो नांगोन। दायो फैबाय नै लोगोफोर। दायो आं बेखौ होनांसिगोन। दायो लोगोफोर आङो अटिपिखौ होबाय। बेनिफ्राय नैबे गाहायाव भेरिफाइ एन्ड लगइन होननाय दं बेवहाय क्लिक खालामदो। बिनिफ्राय लगइन जाबाय नै लोगोफोर। बिनिफ्राय लोगोफोर दायो आङो नोंथांमोननो माब्रै गोदानै माने भटार कार्डखौ एप्लाइ खालामो बेखौ आं खोन्थाग्रोनो हास्थायदों। बिनि थाखाय नोंथांमोना मात्र 18 बोसोर जानाय जानांगोन बा 18 बोसोर 18 इयार्स जाबानो नोंथांमोना गोदानै बे भटार कार्डखौ दायो एप्लाइ खालामनानै लानो हागोन लोगोफोर। बिनि थाखाय नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे फिल फर्म 6 नैबे फर्म नाम्बार 6 आव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। दायो लोगोफोर बेयाव आं क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामोबा नै लोगोफोर बेबायदि अपसन ओंखारबाय। फार्स्टआवनो दङ जाहैबाय नै बेवहाय स्टेट। नोंथांमोना स्टेटखौ बेवहाय क्लिक खालामनानै आसामखौ क्लिक खालामबानो जाबाय। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौबो बेबायदिनो बेवहाय क्लिक खालामदो। बेनिफ्राय नोंथांमोना चिरां बाक्सा उदालगुरि नोंथांमोना बेबायदिनो क्लिक खालामनानैहाय होबानो जाबाय। बेनिफ्राय नैबे गाहायावहाय नोंथांनि जे एसेमब्लि कनस्टिटुयेन्सिया माबेया गोलैयो बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय। आं बेयाव होबाय दायो। बेनिफ्राय अलरेडि बिदि फैबाय। बेनिफ्राय नैबे नेक्स्टआवहाय क्लिक खालामना होदो।
बे नेक्स्टआव क्लिक खालामोबा नै लोगोफोर बेवहाय पार्सनेल डिटेल्स फैबाय नोंथांनि जेनेबा फार्स्ट नेमखौहाय नोंथाङा मा नाम बे नामखौल' बेवहाय हो बेनिफ्राय नेक्स्ट बेहाय टेप खालामना होबानो बेयाव एसामिसनि अट'मेटिक फैगोन बेनिफ्राय नैबेवहाय सारनेमावहाय नोंथांनि टाइटेलखौ होबानो जाबाय बेनिफ्राय बे टेप बाटनावहाय थुनानैहाय नोंथांमोना नैबेवहाय अलरेडि एसामिसनि राइटिं बाव फैखागोन नोंथांमोना बेखौ टेनसन लानाङा एसामिसनाव अलरेडि हारसिं जाखागोन नोंथांमोना बे एसामिसनि लिरनाङा खालि बेवहाय फार्स्ट नेमखौहाय नोंथांनि नेमखौ बाव होदो ओमफ्राय टाइटेलखौ बाव होदो बेनिफ्राय नोंथाङा पासपर्ट बानायनानै लानांगोन जिखुनु पासपर्ट मोनसे बानायनानै लादो सिगांग्रो बेयो पासपर्टआ 2 MB नि सिङाव जानांगोन बे 2 MB नि सिङाव नोंथांमोना खालामनानै लाखाबानो जाबाय बेनिफ्राय नैबे चुज फाइलावहाय थांनानै नोंथांनि पासपर्टखौ लाना फैबानो बेवहाय सजागोन बेनिफ्राय नैबे नेक्स्टआवहाय नोंथांमोना क्लिक खालामबानो जाबाय नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गाहायाव फैगोन बेवहाय दङ नै नेम एन्ड सारनेम अफ एनी वान अफ द रिलेटिभ नोंथाङा रिलेटिभ माने फादार मादार हासबेन्ड वाइफ नोंथाङा सोरनिखौ होनो गोसो नोंथाङा होबानो जाबाय नोंथांनि फादारनिखौ होदो बेवहाय आरो नङाबा नोंथांनि मादारनिखौ जिखुनु मोनसे होबानो जाबाय आरो बेनिफ्राय गाहायाव बेखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय नोंथांनि मादारनिखौ होदोंबा नोंथांनि बिमानिखौ होदोंबा बेयाव बिमानि नेमखौ होदो बेनिफ्राय एसामिसनिया अलरेडि बेयाव फैखागोन बेनिफ्राय सारनेमावहाय जे टाइटेलखौ होबानो जाबाय बेयावबो बसुमतारी नार्जारी होदो नोंथांनिया मा बेयावबो एसामिसआ डाइरेक्ट अलरेडि फैखागोन बेनिफ्राय नैबे गाहायाव नेक्स्ट दङ बे नेक्स्टआवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय लोगो लोगो नैबे गाहायाव D नाम्बारावहाय फैगोन नैबे कन्टेक्ट डिटेल्सआव फैगोन डाइरेक्ट बेवहाय नोंथांमोना नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन बेवहाय बिदों नै लोगोफोर नैबे सेल्फआवहाय क्लिक खालामदो बेनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारा बेसेबां बेखौ बेयाव होदो बेनिफ्राय गाहायाव इमेल ID होबानो जाबाय जुदि दङब्ला बेनिफ्राय इमेल ID खौ टिक खालामदो बेनिफ्राय नैबेवहाय इमेल ID खौ होबानो जाबाय बेनिफ्राय गाहायावहाय नैबे नेक्स्ट नुदोंना बे नेक्स्टआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन बेनिफ्राय नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो गाहायाव फैगोन बियो बेयाव आदार डिटेल्स बिबाय दानिया आदार डिटेल्स होनदों नै लोगोफोर बेवहाय आदार डिटेल्सआवहाय नैबे आदारावहाय क्लिक खालामदो बेनिफ्राय आदाराव क्लिक खालामनाय लोगो नैबे नेक्स्टआवहाय थुबानो जाबाय दायो लोगोफोर आङो फिलआप खालामबोआखै नालाय भिडिअआ गोलाव जायो नोंथांमोननो खोन्थानो थाखाय जानो हागौ नैबे आदारावहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय आदार नाम्बार बिनो हागौ नोंथांनि आदार नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय बेनिफ्राय नैबे नेक्स्टआवहाय क्लिक खालामदो गाहायाव जेन्डार दाना जेन्डारखौ नोंथांमोना मेल फिमेल सेलेक्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय नैबे नेक्स्टआवहाय क्लिक खालामबावदो बेयाव नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो गाहायाव फैबावगोन गाहायावहाय बेबायदि फैगोन नैबेवहाय G नाम्बाराव डेट अफ बार्थ नोंथांनि डेट अफ बार्थखौ बेवहाय टाइप खालामना होबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय डेट अफ बार्थनि थाखाय नोंथांनि डेट अफ बार्थखौहाय आपल'ड खालामनांगोन नङाबा आधार कार्डबाबो जायो लोगोफोर बेवहाय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना होदो बेनि बेवहाय माने नोंथांमोना मोनसे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगोन प्रुफनि थाखाय बेयाव सेलेक्ट डकुमेन्ट्स होननाय दङ नै बे सेलेक्ट डकुमेन्ट्सआव बेवहाय क्लिक खालामदो लोगोफोर नोंथांमोना डेट अफ बार्थखौ होनो माने एज सार्टिफिकेट थायोना बेखौ होनो ना आधार कार्डखौ होनो नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानैहाय नोंथांमोना आधार कार्डखौ होनोबा आधार कार्डनि अप्सनखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय गाहायावहाय नोंथाङा नोंथांनि आधार कार्डखौहाय बेवहाय आपल'ड खालामनांगोन लोगोफोर बेबो 2 MB नि सिङाव जानाय नांगोन नोंथाङा नैबे चुज फाइलावहाय क्लिक खालामनानैहाय डाइरेक्ट नोंथांनि फाइलाव थांगोन बेनिफ्राय आधार कार्डखौ सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय अब्लानो फैगोन बेनिफ्राय नैबे गाहायाव नेक्स्टआवहाय क्लिक खालामबानो बियो नेक्स्टआव थांगोन दानिया बेवहाय नेक्स्टआव खालामनाय लोगो लोगो बेयाव फैगोन दानिया प्रेजेन्ट एड्रेसखौ बेवहाय होनांगोन लोगोफोर बेवहाय दं हाउस नाम्बारखौ बेयाव होदो बेनिफ्राय एसामिसआ अट'मेटिक बेयाव फैगोन बेनिफ्राय स्ट्रिट एरिया लकेलिटि बेखौ होबानो जाबाय बेवहाय बेनिफ्राय एसामिसाव अलरेडि बेवहाय अट'मेटिक फैगोन बेनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय नैबेवहाय भिलेज नोंथांनि भिलेज ना टाउन नोंथांनि गामिया भिलेजाव गोलैयो ना टाउनाव गोलैयो बेवहाय लिरना होबानो जाबाय एसामिसआ अट'मेटिक फैगोन बेनिफ्राय पस्ट अफिसा मा नोंथांनिया बेयाव होबानो जाबाय एसामिसआ अट'मेटिक फैगोन बेनिफ्राय पिन क'डआ मा नोंथांनिया पस्ट अफिसनि पिन क'डआ बेयाव होदो बेनिफ्राय नैबेवहाय दङ नै तहसिल बा तालुका बा मण्डल नोंथांनि बे मण्डला नोंथांमोननिया माबेया गोलैयो नोंथांमोना बेवहाय होबानो जाबाय जेनेबा मोनसे रेन्ज थायोना डिस्ट्रिक्टनि आन्दारावहाय मण्डल बा तालुका बेखौ बेवहाय होबानो जाबाय नोंथांमोना मिथियाबा नोंथांमोना नोंथांनि जे सोरबा देरसिनफोरनाव सोंबानो जाबाय माबेया गोलैयो मण्डला बेनिफ्राय बेयाव होनाय लोगो लोगो एसामिसआ अट'मेटिक फैगोन बेनिफ्राय नैबेवहाय डिस्ट्रिक्ट गाहायावहाय सेलेक्ट डिस्ट्रिक्ट होनाय दं नोंथांनि डिस्ट्रिक्टआ बबे बेखौ बाव सेलेक्ट खालामबावदो बेनिफ्राय नैबेवहाय स्टेट बे स्टेटआ आसामा अलरेडि सेलेक्ट जानानै फैखागोन माने गोजौआव होबाय नालाय बेनिफ्राय गाहायावहाय
बेवहाय माने डकुमेन्ट्स प्रुफ बेवहाय बिदों बेनिफ्राय नोंथांमोना नैबेवहाय टिक खालामग्रोदो सिगां ओमफ्राय बेवहाय होनाय दङ डकुमेन्ट्स फर प्रुफ अफ रेसिडेन्ट बेनिफ्राय नैबे सेलेक्ट डकुमेन्ट्स होनाय दं बेवहाय क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामोबानो नोंथांमोना माखौहाय आपल'ड खालामनो गोसो बेयाव सेलेक्ट अपसन ओंखारखागोन बेयाव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंथाङा जुदि बेवहाय पेन कार्ड होनो हागोन भटार कार्ड आधार कार्डनि अपसन नुगोन नोंथांमोना बाव आधार कार्डखौ होनोबा आधार कार्डखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय आधार कार्ड नाम्बारखौ बेयाव होदो बेनिफ्राय आपल'ड खालामनांगोन नोंथांमोना बेखौहाय जेरै आं दहाय बुंबोदोंमोन बेखौ खेबनानै 2 MB नि सिङावहाय खालामदो बेनिफ्राय नैबे चुज फाइलावहाय क्लिक खालामनानैहाय नोंथांनि फाइलनिफ्राय बेखौ लाना फैदो बेनिफ्राय नैबे गाहायावहाय नेक्स्ट बाटन दं बे नेक्स्टआवहाय नोंथांमोना क्लिक खालामबानो बियो नेक्स्टआव थांगोन बेनिफ्राय नैबेवहाय बाव केटेगरियाव होदों माने नोंथांमोना डिसेबिलिटि बा हेन्डिकेप माबा मोनसे डिसेबिलिटि दङबा अंगहानि दङबा बेयाव होनांगोन जुदि नोंथांमोना मोजांब्ला नोंथांमोना बेखौहाय जेबो खालामनाङा बेखौ जास्ट गाहायाव बोख्लायदो बेनिफ्राय नैबेवहाय नेक्स्टआवहाय क्लिक खालामदो बेनिफ्राय गाहायाव ओरै बोखोदो बेनिफ्राय नैबेवहाय 10 नाम्बारावहाय फेमिलि मेम्बार्स नोंथांनि फेमिलि मेम्बार्सखौ बाव होनांगोन बेनिफ्राय जेनेबा बिमानिखौ होयो ना बिफानिखौ होदो बेनिफ्राय नोंथांनि रिलेसन सोमोन्दोआ मा जायो जेनेबा बेवहाय गोजौआवहाय बिमानि नामखौ होबाय जेनेबा ओमफ्राय बियो मा जायो मादार्स बा मादार्स नैबेवहाय क्लिक खालामदो मादारखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय मादारनि माने भटार कार्ड नाम्बारखौ नोंथांमोना इपिक नाम्बारखौ बा भटार कार्ड नाम्बारखौ बेयाव होनांगोन बेनिफ्राय नेक्स्टआव थुदो बेनिफ्रायहाय गाहायावहाय थांबाय बियो गाहायावहाय डिक्लेरेसन दानिया जोबनोसै लोगोफोर बेवहाय नै डिक्लेरेसनाव जाहैबाय नैबेवहाय नोंथांनि भिलेजखौ होदो टाउन बा टाउननि नामखौ होदो बेनिफ्राय आरो स्टेटखौ बेवहाय सेलेक्ट खालामबावदो बेनिफ्राय आरो बेवहाय क्लिक खालामनानै डिस्ट्रिक्टखौहाय सेलेक्ट खालामबावदो बेनिफ्राय नै लोगोफोर बेवहाय होनाय दङ नैबेवहाय I am ordinarily a resident at the address mentioned at section 8A in form 16 माने नोंथाङा बे गामियावहाय बेसे गोबावनिफ्राय थादों बेखौ बाव होनांगोन नोंथांमोना बेवहाय मासजों बोसोरजोंल' होनांगोन थारमाने नोंथाङा माबाखौ होबानो जाबाय नोंथांनि जोनोमनि जे मासजों आरो इयारजोंखौ बाव होबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय गाहायावहाय नोंथांमोना डाइरेक्ट थांदो बेनिफ्राय नैबेवहाय नैबे प्लेसआवहाय नोंथांनि भिलेजखौ होबानो जाबाय बेनिफ्राय दिनैनि डेटआ बेवहाय बेबायदि फैगोन बेनिफ्राय गाहायाव नैबे नेक्स्टआवहाय क्लिक खालामबानो जाबाय बेनिफ्राय ओरै गाहायावहाय केपचा दानिया लास्ट अपसनाव फैबाय बा लास्ट प्रसेसआव फैबाय नैबे केपचाया जेरै दं बिदिनो नोंथांमोना नैबेयाव इन्टार खालामदो आरो बे केपचाखौ नोंथांमोना सिनायाखैब्ला नैबेयावहाय क्लिक खालामबानो बे केपचाया सोलायगोन आरो नोंथांमोना सिनायबायब्ला बे केपचाखौहाय नैबेयाव होदो बेनिफ्राय गाहायाव दङ जाहैबाय नै प्रिभिउ एन्ड साबमिट होनाय दङ जुदि नोंथाङा माबाफोर नायफिननो लुगैदोंबा माने फिलआप खालामबोनाया जादोंना जायाखै बेखौ चेक खालामनो लुगैदोंबा खेबसे नैबे प्रिभिउ एन्ड साबमिटआवहाय क्लिक खालामदो बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगो मोनसे साबमिट अपसन ओंखारबावगोन बे साबमिटआवहाय नोंथांमोना क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांनि जे एप्लिकेसन बा निउ गोदान भटार कार्ड एप्लाइ खालामनाय बे साक्सेसफुल जागोन आरो साक्सेसफुल जानाय लोगो लोगो नोंथांनियाव मोनसे रेफारेन्स नाम्बार मोनगोन आरो बे रेफारेन्स नाम्बारानो नै लोगोफोर बेबायदि नोंथांमोना नायनो हागोन बेबायदिनो नोंथांमोना मोनगोन बेखौ स्क्रिनशट खालामनानै लाबानो जाबाय इयुनावहाय मास मोननै बा मोनथामनि उनावहाय नोंथांमोना बेखौ चेक खालामबाय थाबानो जाबाय बियो माने एक्सेप्ट जादोंना जायाखै आरो एक्सेप्ट जाबायब्ला बे जे गोदान भटार कार्ड बियो डाइरेक्ट नोंथांनि पस्ट अफिसाव बियो थांगोन आरो नोंथाङा गोदानै बे भटार कार्ड मोननो हागोन आरो इन्डियान गभर्नमेन्टनि सिङाव नोंथाङा मोनफ्रोमबो जे जोंनि आसामावहाय जे इलेक्सन जाया मानो नोंथाङा भट होनो मोनगोन लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर जायफोरनाखि भटार कार्ड गैया आरो लोगोफोर नोंथाङा बे भिडिअखौ नायनानैहाय जुदि नोंथांनि फेमिलियाव सोरनियाबा गैयाब्ला खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर जेन' बयबो 18 बोसोर जानाय लोगो लोगो जेन' इलेक्सन बा भट होनो मोननाय बायदि लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो नोंथांमोना बेबायदि खालामबानो जाबाय आरो माब्रै माने नोंथांमोना कमेन्टआवहाय सोंहरनोबो हाखागौ बा सोंहरखागोन आं मिथिखागौ माब्रै माने नाम सोलायो बा फटक सोलायो बा एड्रेसफोरखौ सोलायो बेखौ नोंथांमोना सोंहरनो हाखागौ बेखौ आं दायो खोन्थाबाय लोगोफोर भिडिअआ गोलाव जायो नालाय बेखौ आङो नेक्स्ट भिडिअआवहाय लाबोसिगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय माब्रै नोंथांनि नेमखौहाय सोलायो आरो माब्रै जेनेबा डेट अफ बार्थ मिस्टेक जायो खायसेना आरो एड्रेस मिस्टेक जायो बिमा बिफानि नाम मिस्टेक जायो बा गावनि नाम मिस्टेक जायो बा नोंथांनि भटार कार्डआ सिगांनो मोननाय बा सिगांनो जाखानाय भटार कार्डआ बे समावहाय जानायावहाय माने
फट'आ एसे आलादा जायो आरो दायो माने महरा बेनो बे थाबाय थाया नालाय सोलायो। दायो नोंथाङा गोदानै नोंथांनि फट'खौ आपडेट खालामनो लुबैदोंबा बेखौबो हागोन। दायो आं नेक्स्टआवहाय खेबसेनो जे कारेक्सन खालामनाय आरो फट' सोलायनाय बेखौ आं खेबसेनो मोनसे भिडिअ लाना फैगोन लोगोफोर। अब्ला लोगोफोर दिनैनि जे गोदान एप्लाइ खालामनाय बा भटार कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय बियो एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। बेबायदिनो नोंथांमोना सापर्ट खालामलांबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो हागौमानि नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।